लेखा हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्सफोरनो दैबो नायथ'नाय जत' दाखौ दैबो हक्सनो हामजामा याफारो जोंनि लेखे बतना हामिया जों खोनालायखा हास्तेनि जत' लुकुरावनो खोनालायखा जों बेहायनो जोंनि एडिसिनि ङै बनिति डिस्कासनाव खायलायखा जोंनि तिप्रासा दै रायजोनि बर'राव कोअपरेटिव बैंकनि चाकरि रुनानि बागै थांलायजाक थांलायमानि जरहाट तेजपुर गुवाहाटीआव एग्जामिनेशन सेन्टारफोर आजागा थांलायमानि प्राय डेटा एकदा डेटा जराव गारि एक्सीडेंट उनखा बास एक्सीडेंट उनखा माने यागुलो थैमानिबो जों खोनाखा खरकसा थैखा होनो दैबो 2-3 जन सीरियस इंजुर्ड ICU दंफो सिलचर मेडिकल कलेजाव हायरही जों खोनाखा दैबो बाक्सांखे रेफार उनखा गुवाहाटीआव रेफार खायजामानिबो घटना दं होननाय खोनावो प्रपार इनफरमेशन मायाख इंगे बाक्सांखे डिस्चार्ज रजाखा जरा नॉर्मल इंजुर नाय रखे डिस्चार्ज रजाखा गुवाहाटी आरो सिलचर मेडिकल कलेज नि इंगे जोंनि MDC बो थाङै दङ ब्रह्मगोनां वीरेन्द्र देबबर्मा बावबो थाङै दङ आ जागा बनि एरियानि थैमानि न नायनायनि बागै सिलचर मेडिकल कलेजाव दैबो सोरबा इंजुर ओंखाराव नायनायनि बागै जोंनि ADC हाफांनि बोखागदै जों जोंनि तिप्रासा इंजुर नाय दङ जारा बैंकनि कैंडिडेट दैबनि जाति गोष्ठी थांनाय र आ जागा थाङै दुर्घटनाव दुलजानाय र बरनो जों बाहायखे जोंनि ADC नि बोखागदै माहाय जरा हायाव जों चुबामानाय बनि बाङै कक सालाय दङ हानि बाङै जे इंजुर नाय दिनै बनि ताखौ बुखुराव बरौ बाहायनो जों लाय गोरोंदि जों नायलायनाय जोंनि ADC हाफांनि बोखागदै जोंनि तिप्रासा आरो कैंडिडेट इंजुर नाय दङ जों बाहायखे ADC बोखागनि दै चुबावैमा नायलायनाय Gomahai tabuk borong ni sinimu serai den kasar de bo parani tei candidate da thine ni bumungro tabuk sujara khoroksa thimani Virendra Deborma ne khanawo exit bum maya khwan DIPRAJ Deborma teibu prai 50 jona injur mani chini thani list sofaya kho list kale khaina ni bagai salaikha खानाराव जोंनि रलि सफायमाने ताक्स जरा जोंनि इनफरमेशन कुनो करिखो बेंग एलाकानि बिसुंखा जतो जानजाय एलाकानि न हयतो सावैमा खाना जों आसो गोबांमा बास एक्सीडेंट माने दलजानाय रंनि माने प्रपार बरनि ठिकाना मायाखो हानबाङै जों नाय दङ तै जारा इंजुर नाय बनि फेमिलि र बर बहायनो जोंनि ADC हाफांनि अमाबाय MDC नैनि EM तै बिसिनि अफिसार बरबाय कम्युनिकेशन खायदि जे अ जागा अमहाय ओंहा होनो हिंगे जों नायलायबानो बोसोर जरा बाहायखे चुबासु खायमा कारण जरा हायाव जों तै खरकसानो चुबा लायबानि अमनो जोंनि नाहरमो जोंनि बुबाग्रानि नाहरमो खा हामियां दंबाय खा बायजो दं जोंबरनि लगे बेलायखन खा खामजाक बरनि नुखुंनि लगे जों तिप्रासाङै जोंनि ADC हाफां जों बरनो खा खामाया फारो बरनि जे थैजानाय बरनि नुखुङाव बरनि खासांमा मानथों तै ओ जारा इंजुर दंनाय रकम तिप्रासा दं परिखानि थांजालाय माने लांमा स्नामनाय थांनाय बरबो दागि हामै बासाथ' के मेडिकेल नि जा इशू दंमारो जों बाहायखे ताम खालायमान आगामी दिन जोंनि साका आगामी दिन जों अन नायने अनबाइन तब प्राइमरी इनफरमेशन सि फाइद्रिब जिन थानिबो जत इनफरमेशन फाइके जों अकॉर्डिंग बि ताम खायमान जों जातियाव